खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 डिसेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआ असान्थि जागोन, मानिबा जेंनाखौ लानानै गोसोआ गोजोननाय नङा, दुखुजों समखौ बारहोगोन। बृष राशि। देहानि फारसे मोजां, बेरामनिफ्राय रैखा मोनगोन, गोग्गो देहाखौ लानानै गोसोआव खुसि फैगोन। मिथुन राशि। हरखाब जाथावै खामानिखौ मावफ्लांगोन, गावनि दसावनो खहा जागोन, खहाखौ लानानै जिंगासिगोन। कर्कट राशि। सुजुनाय थांखिखौ होसोगोन, दिदोम गोसोआ नोंथांखौ जाफुंसार होगोन, खामानिफोरखौ थाबैनो मावफुंनो हागोन। सिंह राशि। मोजां सान, थांखिया जाफुंसारगोन, जायखिजाया मावनो लानाय खामानिया जाफुंसारनायनि मिजिं दं। कन्या राशि। गोसोनि दुखु दाहाफोरा खमायगोन, हरखाब गोदान मिजिंनि फारसे आवगायगोन, सुखु गोजोनै समजों थांफागोन। तुला राशि। नोंथांनि थाखाय गाज्रि सान, हरखाब सौग्रावनो हागौ, गारि मटर सालायनायनि फारसे सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। वृश्चिक राशि। समाजाव मोजां मान मोनगोन, दिनैनि सानाव मोजां खामानि मावनायनि फारसेल' सानगोन, मान सन्मानखौ नोंथाङा देरसिन सानना लागोन। धनु राशि। सुथुराबो नोंखौ अनसायगोन, गाज्रि नोजोरनिफ्राय बारग'गोन, लोगोआरि जानायाव साबसिन सम। मकर राशि। नखरनि जेंनाखौ लानानै जिंगायाव गोग्लैगोन, गोसोनि लोरबांथिया नोंथांखौ आवगायहोनाय नङा, दुखुजों गफबगोन। कुम्भ राशि। नखरनि थांखि लानायाव नोंथाङा हेंथा होगोन, गावनि साननायखौल' गनायजानो लुबैगोन। मीन राशि। सन्मानखौ लानानै गोसोआ गोग्गागोन, मोजां खामानि मावनानै समाजाव मोजां बाख्नायजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो गासैनिबो जिउआव दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।